आच्छा बारु थाइबानि लारु हनै जोंना दाउ जरासेयाबो मोनफैलायबाय। आं नोंसोरखौ सिगाङाव लिंहरखादोंमोन माथो मा थाफैनो रोङालै। आं बावनानैसो दङमोनलै। आच्छा ओमफ्राय बबेसिम आवगायखो खोथाफोरालाय? दाबो जेबोआनो जायाखै। आच्छा ओइ नोंसोरखौ मा एक्सट्रा बुंनांगौ नामाब्रा? मोखां नायलायलाय बैथिं थाहैलाय मानसिफ्रा। ओइ बम्ब्र लाजुखि मयना बांद्राय खोथा बुंनाङालै हां आधा होजागोन। ओइला माइसो रागा गोसाब्रा बम्ब्र सिंहरासि बायदि दा हामालै। थां बैथिं लाइन थायथ'लाय। ओइ थफिराम लाइनाव दोनजोब बिसोरखौ। लाइनाव थौ गासिबो लाइनाव। बेहाय मा लाइन लुइन होनबाय थायो? पिकनिकनि मिटिंखौ खालामबा खालामदो खालामाबा थांनोसै जों। आच्छा बारु थाइबानि लारु दे होमबालाय खोनासंदो। जिहेतु जोङो 2025 आव पिकनिक जानो होननानै मोनसे रादाय खाबाय। बयबो समायखिरा लालायलायबाय। ओइ आं समायखिरा लायाखै दे। आंबो समायखिरा लायाखै। दे लायाखैबाबो बुंबायब्रा। मा बिदिन्थिबो होनो मोनाब्रा नोंसोरनि सिगाङावलाय हो? मा एग्जाम्पलबो बुंनो मोना। देलै बेसेबां फैसा नांगौ बुंबानो जाबाय पिकनिक जानायाव। आच्छा बारु थाइबानि लारु अब्लालाय खोनासं पिकनिक जानायाव बेसेबां फैसा नांगौ। मानो होनोब्ला दानि जुगखौ लोब्बा लाखिनानै पिकनिक बानायनायनि रुलखौ ओरैबायदि बानायनाय जासिगोन माने मैगं थाइगंनि दामाबो बिराद बारायबायना माइरं दैरंनि दामाबो बेनिखायनो एसे बेलेग बानायनाय जाबाय आरोना। मा बेलेग माने टाइटेल हिसाबैसो पिकनिकखौ बानायगोन एबार। बापावै माबायदि टाइटेल हिसाबै पिकनिक लाय? माने जायनि टाइटेला दैमारि बिसोरनि फैसाया एसे बेलेग जागोन। जायना बसुमतारी बिसना बेलेग जागोन। जायना नार्जारी बिसना बेलेग जागोन। बयनाबो टाइटेल लायै टाइटेल जेरै स्वर्गियारि बर' ब्रह्म खेरखातारि मोसाहारि गयारि गासिनाबो बेलेग बेलेग जाजोबगोन। बसुमतारी टाइटेल नालाय बेसेबां जागोन सासेयाव? बसुमतारी टाइटेलफोरनिखौ 1000 लागोन। ओमफ्राय दैमारि टाइटेलफोरनिखौ? होनो हाबाबो हायाबाबो 5000 बिसोरना। ओइ अबेनि 5000 हाय? आच्छा होमबा दुमफावनि टाइटेला दैमारिसो नामा? नङा माथो आंनि टाइटेला दैमारि। होमबाबो 5000 गोजोन लागोन नामा? ओमफ्राय माखासे टाइटेलफोर नालाय? जेरै दैमारिनि टाइटेलनिया 5000 होनांगौबा बसुमतारी टाइटेलफोरना 1000 थिक बिदिनो बर' टाइटेलफोरना बांद्राय नङा आरो 200 थाखा जागोन। मा थिक बिनिबो खमाव थाबावनो हानाय। जायखिजाया टाइटेल लानानै टाइटेल दे खोनालाय बयबो सोर टाइटेला बेसेबां। आच्छा नारजिबदां नोंनि टाइटेलालाय मालै? महाराजानि टाइटेल खोन्दा जाबावगोनलै। दानो टाइटेल खोन्दानाय लोगो लोगो आंनि दामखौ 10000 दोनबालाय खोन्थायालां। महाराजा नोंनि टाइटेला मा? आंनि टाइटेला ना बावबायलै आंनि टाइटेलखौ। बापावै नारजिबदां गावनि टाइटेलखौनो बावगारलायो नामाब्रा? बिनि जाफ्लानायखौ लायो नामाब्रा? जेबो टाइटेल बावाखै गावनि टाइटेलखौ बावो नामा? आच्छा बारु थाइबानि लारु नारजिबदांनि टाइटेला मा जाथावथावलै रायजोफोर? बे नारजिबदांनि टाइटेला नारजिबाथाय बे नार्जारियानो जागोन बे। आच्छा नारजि नोंनि टाइटेला नार्जारि नामा? होमबालाय जायनि टाइटेला नार्जारि बिसोर 8000 होनांगोन। होमबालाय बारग'बाय आंहा आंनि टाइटेला नार्जारि नङा। नार्जारि नङा आं बावगारबायना। नोंनि बावगारबाय होनबा जायो नामाब्रा? आच्छा दे सोरनि टाइटेला बेसेबां खोन्थाग्रोदो। दुमफाव नोंना दैमारि नंगौना नङा? नङा माथो आंनि टाइटेला दैमारि। आच्छा बारु थाइबानि लारु दावसे देलाय नोंनि टाइटेलालाय? आंनि टाइटेला ना बर' माने आं 200 थाखा होनांसिगौ आरोना। औ नोंना टाइटेला बर' नालाय नोंना 200 थाखा जागोन। आच्छा खाथें नोंनालाय टाइटेलालाय मा? आंनि टाइटेलाबो बर'। आच्छा दे नोंबो 200 थाखा। आरो बै उनथिंजायनि राखेबा नोंनालाय मा टाइटेल? आंनाबो बर'। गासिनिबो टाइटेला बर' गोजा नामाब्रा? आरो थफिराम नोंनालाय? माबालै आंना टाइटेला ना बिमाना बेलेग बिफाना बेलेग। दा सोरनि टाइटेलखौ होनांगौ जाखोब्रा? सोरनि टाइटेलखौ लिरो नोंलाय? आंनाथ' बुंनो थाङोब्ला मोननै गोजोनलै टाइटेला। खोन्थागोन ना? जायखिजाया बिमाना बेलेग बिफाना बेलेग अब्लाबो आङो बिफानिखौ लिरो बर'। मानो होनोब्ला बिफानि टाइटेलखौनो लिरो नालाय। होमबा थफिराम नोंनि टाइटेला बर' नङाब्रा नोंनि टाइटेला बेलेगसो जागोन। नोंनि टाइटेला बिमानासो बर' बिफाना बेलेग जागोन। बे महाराजाखौ थगायनो दासानलै रायजो राजाफोर। आरो स्पेसियेलि थफिराम नोंना टाइटेला बर' नङा। जल्दि खोन्था बिफानि टाइटेला मा नोंसोर गासिबो बर' होननानै खोन्थाजोबगोन नामा टाइटेलखौ? बुरबेफोर फेसबुकाव नायग्रोजोबगोन आं नोंसिनि टाइटेलखौ मिथिबाय। उल्लुखौ पाट्टा बानायनो फैदों नोंसोरो टाइटेलखौ लानानै। आच्छा हापां नोंनि टाइटेलखौथ' आं बिराद मोजां मिथिखायोलै। हापां खेरखातारि नोंना टाइटेला खेरखातारि नालाय नोङो 1500 होनांगोन। दरखार गैया माथो 1500 होनोमोन नों गाबाखै माथो आङो गेबनो। अबेनि 1500 हाय? खेरखातारि टाइटेलबानो 1500 नांगौ नामा? ओमफ्राय बर'आ मा 200 हाय? दरखार गैया माथो आङो 1500 होनो। बर' टाइटेलाबा 200 होगोन। ओमफ्राय मा आंहा 1500 होनांगौ खेरखातारिनि थाखाय? दैमारिखौ नुवाखै? दैमारिया 5000 होनांगौ। ओमफ्राय बसुमतारियालाय मा 1000 बेलाय? बेनोथ'ब्रा टाइटेल लानानै टाइटेल जायनि टाइटेला मा बेबायदिनो होनांगोन। फैसा दं गैया जेबो मिथिया। नोंसोर आंखौ पिकनिक जानायनि अर्गानाइजार खालामदों नङा होमबा? आंनि खोथा मथे जाजोबगोन मिथिबाय? मा जाखो सासे बारा होगोन सासे खम होगोन अनलायनायसो जागोन ना? जेबो अनलायनाय जाया बेयो फाग्ला रुल बानायदों बेयाव। माबा टाइटेल लानानै टाइटेल मा एसे दाम बेलाय दैमारियालाय? आच्छा दंबा नोंनि टाइटेला दैमारि। बिराद मोजां मिथिबाय दे आं नोंनि टाइटेलखौ।
बेनिखायनो खिथुआव अर नांबाय दं नङा होमबा आंखौ जानला मोनला बुंबाय थानाङाहाय पिकनिकनि दामफोरखौ समान खालामबा खालाम बेवहाय मा सासेनिखौ बारा सासेनिखौ खम बेलाय नुबाय मानसिफोरानो रुलफोरखौनो बुजिया आच्छा थाइबानि लारु पिकनिक जानो थांमारगोन ना थांमारा नोंसोरलाय थाङोब्रा थाङो मालायखौसो बुंदों नोंनालाय मा टाइटेल आंना जाहैबाय अमा राजा सैनारि आच्छा सैनारिबालाय मा जागोन नोंनालाय बेसेबां होनांगोन नोंना जायनि टाइटेला सैनारि बिसोर होनांगोन 50 थाखा आच्छा नोंनालाय माने 50 थाखाल' नोंसोर आंखौ अर्गानाइजार खालामनाय हिसाबै नोंसोर आंनिफ्राय फैसासो लानाङामोन मिथिबाय मानो होनोब्ला सन्थलाया बुंनाय बायदिब्ला आंखौ फ्रियावसो लांनांगौमोन माने फ्रियावसो लांनो होनखादोंमोन अब्लाबो आं अननानै 50 थाखा होनबावबाय मानो होनोब्ला मेल्ला सैनारि टाइटेल ओंखारबावगोन ना बेनिखायनो 50 थाखा होबायब्रा आङो आरो आं मिथिनायाव सैनारि टाइटेल रावनाबो गैया बायदि मोनदों आं नोंसोरनाव गैयाथ' आरो नोंनि अनगा बेनिखायनो नों हारसिंनो 20,000 होनांगौ आच्छा आं हारसिंल' सैनारि टाइटेलखाय आं 20,000 होनांगौ होनदों नामा पिकनिक जानायाव औथ' आरो नोंना टाइटेला बिराद रेयार ना जानला मोनला थालाबाया बेनिखायनो नोङो गासिबो सैनारि टाइटेलनि जानानै नोङो 20,000 होनांगौ सासेयावनो औथ' आरो अमा राजाया 20,000 होनांगौब्रा जानला मोनला नङा आंसो अर्गानाइजार ब्रा आंसो पिकनिक जानो लिंजेनदों नोंसोरखौ बेनिखायनो आं लिडार हिसाबै आंनि खोथाखौ मानिनांगौब्रा बाखि आं गासिखौबो मेनेज खालामजोबगोन ना मैगं बायनायनिफ्राय गारि लानायनिफ्राय गारि ड्राइभार नागिरनायनिफ्राय मानिफ्राय बन नागिरनाय गेसनिफ्राय गासिखौबो आं मेनेज खालामजोबगोन ब्रा खालि नोंसोरो पिकनिक जानायनि फैसाखौल' आंनि आखायाव जमा होदो माथो सासेनिफ्राय 5,000 सासेनिफ्राय 1,000 सासेनिफ्राय 50 सासेनिफ्राय 200 लाबा जागोन नामा मानो जाया बेलाय बसुमतारी टाइटेल साबा ओंखारबानो 5,000 मोनबाय दैमारि टाइटेल साबा ओंखारबानो बेसेबां जागोन 25,000 जाखागोन बेनिखायनो दैमारि टाइटेलखौल' हमदो गासिबो साबा आरो सोरनि टाइटेल दंबावो नार्जारि टाइटेल साथाम मोनगौबानो देरा गबाय आरो हाब जानाय बायदि मोनदोंना नोङो माखासे स्वर्गीयारि टाइटेलफोरालाय ब्रह्म टाइटेलफोरालाय बिसोरखौलाय रे ब्रह्म टाइटेलफोरा अरनि बेबस्थाखौ खालामबानो जाबाय बिसोरो फैसा थाखा होलायाबाबो जागोन होमबालाय ब्रह्म टाइटेलफोरा जुदि अरनि बेबस्था खालामना होयोबा दैमारि टाइटेलफोरा दैनि जगार खालामगोन बसुमतारी टाइटेलफोरा माइरंनि जगार खालामगोन गयारि टाइटेलफोरा गय लागोन माने जाग्राफोरखौ ओंखाम जाखांनानै मा लागोन फिथाइ सामथाइफोरखौ गयारिफोरा लाथोंसै ओमफ्राय बर' टाइटेलफोरा ओंखाम ओंख्रि संगोन बेसेबां बर' टाइटेल दङ गासिबो ओंखाम ओंख्रि संजोबगोन माखासे सेल्फि लागोन मोसागोन रिल बानायगोन आयु बाया नांगौबा 100 थाखा बायाहाय होमबाबो आं ओंखाम ओंख्रि संनायाव थाथारा माखौबा नोंना फैसा 200 थाखाल' जागोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनोबा बागोन आरोना नों दावसो देलाय जोंफोरनिखौ नायलाय 1500 होननानै बुंखादों नोंनाबो बेलेग जागोन बाल टाइटेल हिसाबैथ' हाफांना केरकाटारि जायोना मा खालामनांगौ बे हाफाङा मैगं थाइगं हानाय नों सुनाय ओंखाम ओंख्रि जानायाव ओंखाम राननानै होनाय नामा नङा बेखौबो जाय टाइटेला फैसा बुरजा होदों बिसोर जेबो मावनाङा जाय टाइटेला फैसा खम होगोन बिसोरसो खामानि मावनांगोन बिदि नङाहाय बा नांगौबा आंनिफ्राय आरो 100खौनो बायाला 400 थाखा होगोन होमबाबो आं ओंखाम ओंख्रि संनायाव गैया नोङो 200 थाखाल' होनांगोन आरो ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय नों बारग'बांसो लुबैदोंलै 50,000 खालामना होगोनलै थाङा था बालाबो थाङा नोंनि पिकनिक एरेन्ज खालामनायाव थोद बिदि गोदाव सोराव जायो नामाब्रा मा टाइटेल हिसाबै पिकनिक बानायनायलै जायासै नामा नोंना नांगौबा फैसाखौ खांजोबदोब्रा 1,000 बा 1,000 2,000 बा 2,000 गोदान रुल ओरैनोबाबो दिनैसो पिकनिक प्लानिं खालामबाय गाबोननो सासे सानैल' गोमालायगोनब्रा समफोरथ' आरो गोमाबावगोन थाङै थुङै लास्टाव आंल' थागोनब्रा आंल' बेनिखायनो रुल्सफोरखौ एसे मोदोम गुदुं खोमोना थिया जानाय बायदि आङो टाइटेल हिसाबै बानायदोंब्रा बेनिखायनो नोंसोरो बयबो टाइटेल हिसाबै फैसा होदो आं WhatsApp ग्रुपआव टाइटेल हिसाबै फैसाखौ दाहाय लिरनानै हरफिनगोन बिदि नङालै अमा राजा बयबो फैसा होनो हानाय हायै थायोना बेनिखायनो गेजेरावनो जमा खालामदोब्रा बयनिखौबो एखे जायालै बिदिया टाइटेल हिसाबैसो जागोन जोंनि टाइटेला जुदि सैनारि जाजोबोमोनब्ला मा 50 थाखायावनो थांजोबगौमोन जानोबो साला सुपारा गावनिखौल' जेरावबो मोजांखौ नागिरथारो र' बमर नोंना टाइटेला मामोनलाय टाइटेलानो गैया आंना बिना टाइटेलनि उजिखादों आंहा आच्छा बार' थाइबानि लारु नोंसोर आंनि पिकनिक एरेन्ज खालामनायखौ मोजां मोनासैना मोनाखैथ' आरो आंना टाइटेला दैमारि ना 5,000 होनांगौबा आङो थाङाबो पिकनिकबो जाया आया जुम्फाव बयजोंबो अनजाथाव फैलाय दरखार गैया माथो थांबाय बेखौ मोनला आंबो जुदि 1500 होनांगौबा जुदि बर' टाइटेलफोरा 200 होयोबा आंबो पिकनिक जाया आंबो खारगोनसो बेनि सायाव नों बायदि दंफाबाबो बालाबो जाया माथो हाफाङाबो थांबाय आं थाङा दे आं 200 थाखाबो होनो हाखायो आच्छा बार' थाइबानि लारु हिन्जावफोराथ' खारजोब्बाय दा मा खालामो बमर आरो सन्थ' नोंसोरनि टाइटेलखौ मानो मोजाङै खोन्थायाखैब्रा दाबो आंना बर' होनबायना बर'
दैट नोंना टाइटेला बर' नङा सुवादफोर आं नोंसोरनि मोखांखौ नायबानो मिथिखायो नोंसोरो थगायबानो मिथिखायो आं रियेल टाइटेलखौ दा रियेल नारजि बिदां नोंना टाइटेला मामारलै स्वर्गियारिलै ए हुइना बाट लानजाय टेम्पार पास स्वर्गियारि ना खाथायाव लिरनानै होखादो 10,000 मानि 10,000 लै मा दायनि थाखाय सर आरो गयारिनि थाखाय नों मोननै टाइटेल लाफादोंना गयारियाबो दंफायोना बेनिखायनो स्वर्गयारि नालाय 10,000 दैट नों बुंबानो मानिगोन नामा 10 थाखा होगोन लाबाला लायाबा था 10 थाखा हा 10 थाखा होनदों नामा बियो आंबो बेखौनो खोनादों 10 थाखा होननाय वाय लाय 10 थाखानि पिकनिक औ 10 थाखानि पिकनिक आइडिया मोनबाय जागोन दे नारजि बुदाङा जुदि 10 थाखानिल' पिकनिक जानो ओंखारोबा एसेबां खिबु सेरथे मानसि नारजि बुदाङा फैसा थाखा थानानैब्लाबो होमबालाय माथोबाव रायजो राजाफोर 10 थाखानि खांलायजोबदो बयबो 10 थाखायाव फाइनाल होमबालाय 10 थाखायावबा बयबो पिकनिक जानो फैगोन आं मानसि लिंबावनोसै 10 थाखा दे जियानो जादोला 10 थाखानि पिकनिकखौ फाइनाल खालामदो बास बापावै माबायदि 10 थाखानि पिकनिकलै महाराजा मा मोनगोनलै 10 थाखानि नायनोसै जों बर' मानसिफोरा 10 थाखानि बुस्थु बायनानै जानो रोंगोन ना रोङा मानो होनोबा जों ट्राइबेल मानसिफोरखौ राइटखौ जेबो थोनो रोङा होननानै बुङोना मानसिफोरा बेनिखायनो बे बाराव 10 थाखानि पिकनिक एरेन्ज खालामसै 10 थाखायाव मा मोनो मा मोना नायनोसै दे मा खालामो नायथानसै नोंखौ 10 थाखायाव माबायदि पिकनिक एरेन्ज खालामो चेलेन्ज लादों नामा आंजों दे वाट्सएप ग्रुपआव बुंनोसै आङो 10 थाखानि पिकनिक होननानै रावबो केन्सेल खालामनो मोननाय नङा जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु नोंथांमोनाबो जोंजों पिकनिक जाफानो नामा होमबाला जाय टाइटेला माबायदि फैसा हरदोसो आरो टाइटेल हिसाबै फैसाखौ बुंखाबाय नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा दा बिदि हिसाबै बयबो कमेन्ट सेक्सनाव गावबागावनि फैसाखौ हरदो जायना बसुमतारी टाइटेल बिसोरो 1000 हरदो कमेन्टआव जायना सैनारि टाइटेल मिथिखाबाय दा 50 थाखा बर' टाइटेल 200 बसुमतारी टाइटेल 1000 दैमारि टाइटेल 5000 ओमफ्राय जायनिया महिलारि टाइटेल 201 थाखा दे बिसोरना थाइसे बारा जायफोरनि टाइटेलखौ मख'वाखै बिथांमोना 2000 होनांगोन होमबा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट पिकनिक जानायाव ना मा होनो बाय बाय